हेलो लोगोफोर बड' जब इनफ' इउटुब चेनेलाव बरायबाय आसा खालामो गासैबो मोजां दङ। दायो लोगोफोर आं नोंथांमोननो मोनसे गोदान आपडेट लाना फैदों, बेनो जाबाय पेन्सननि मोनसे स्किम। दा नोंथांमोना खोनादों जानांगौ, बेनो जाबाय दीनदयाल पेन्सन स्किम। दा बेयाव लोगोफोर दानफायाव जायफोरा एलिजिबल जागोन नोंथांमोना 1000 एबा 1000 मोनबाय थागोन। दा दानफ्रोमबो मोननाय जागोन आरो बेयाव एप्लाइ खालामबा फरायनाय आरो बैसोनि गोनांथि गैया। बेनिफ्राय हिनजावफोर हौवाफोर गासैबो मोननाय जायो। दा नोंथांमोनहा डिटेल्सखौ मिथिनो थाखाय भिडिअखौ जोबजासिम नायलांदो आरो नोंथांमोनहा चेनेलाव गोदानै फैदोंबा साबस्क्राइब खालामना लानो हागोन बेबादि स्किमनि आपडेट मोनबाय थानो बड' जब इनफ' इउटुब चेनेलाव। दा लोगोफोर जों थांसै अफिसियेल वेबसाइटआव। दा अफिसियेल वेबसाइटआव थांनाय लोगो लोगो जों माखासे डिटेल्स नायनो हायो आरो लोगोसे जोङो गाइडलाइन्सखौ नायनो हायो। दा बिदिब्ला जों फैबाय ससियेल वेलफेयारनि वेबसाइटआव, आसाम स्टेटनि स्किम बियो। दा नोंथांमोना बेयाव मोनदों बे स्किमा जाबाय ससियेल वेलफेयार डिपार्टमेन्टनि। दा नोंथांमोना बेयाव नुनो मोनदों गाइडलाइन्स। बे गाइडलाइन्सआ जाबाय लोगोफोर दीनदयाल पेन्सननि दै लोगोफोर नोंथांमोना बेयाव बुजिनांगोन, अब्लासो गासैबो डिटेल्सखौ मिथिब्ला एप्लाइ खालामनो हायो। दा बिदिब्ला जों गाइडलाइन्सखौ नायनोसै। दा बियो डाउनलड जाबाय, नोंथांमोना बेयाव नुनो मोनदों। लोगोसे पिडिएफ फाइलखौबो नोंथांमोना डाउनलड खालामना लानो हागोन डिसक्रिपसननिफ्राय। दा बे स्किमनि नामा दीनदयाल पेन्सन स्किम। नोंथांमोना मिथिगौ 2018-19 सोलिदों आरो दासिमबो सोलिगासिनो दङ ससियेल वेलफेयार डिपार्टमेन्टनिफ्राय। आरो नोंथांमोना जायफोरा बेनिफिसियारि नोंथांमोननो होनाय जायो 1000 एबा 1000 पार मान्थ मोननाय जायो। दा बाथ्राया जाबाय लोगोफोर बे स्किमखौ सोर मोनो जों बेखौ नायनांगोन। दा बेखौ जों बुजिनांगोन, अब्लासो जों एप्लाइखौ खालामनो हागोन। बेखायनो जोङो एलिजिबिलिटि क्राइटेरियाखौ नायनाय लोगो लोगो नोंथांमोना नुनो मोनदों, बेनो जाबाय डिसेबिलिटि सार्टिफिकेट थानाय जानांगोन एबा नोंथाङा देहायाव माबाफोर अंगहानि दङब्ला नोंथांमोनासो बेखौ मोननाय जायो। जायफ्रा फिजिकेलि उइक नोंथांमोना फिजिकेलि जुदि माबाफोर डिसेबिलिटि दङब्ला नोंथांमोना मोननाय जागोन। आरो बिनि गेजेरावबो पार्सेन्ट थाबावो लोगोफोर सार्टिफिकेटआव, बेनो जाबाय मिनिमाम 40% थानांगोन, अब्लासो नोंथांमोना बे स्किमाव एप्लाइ खालामनानै लानो हायो। दा सेकेन्डआव बुंदों लोगोफोर इडुकेसनेल क्वालिफिकेसन, बेयाव जेबो नाङा, नोंथांमोननि फरायनायनि जेबो खोथा गैया। जास्ट नोंथांमोनाल' डिसेबिलिटि जानांगोन, बेनिफ्राय 40% थानाय जानांगोन, अब्ला नोंथांमोन सार्टिफिकेटआ एक्सेप्ट जागोन आरो बे स्किमाव नोंथांमोना रांखौ मोननाय जायो। बेनिफ्राय बेयाव बैसोनिबो खोथा गैया होनना बुंदों 3आव। दा बैसोनि जेबो खोथा गैया। बेनिफ्राय लोगोफोर नाम्बार 4आव जाबाय आसामनि जाथारनांगोन रेसिडेन्ट, अब्लासो मोननाय जायो। दा हौवाफोर हिन्जावफोर गासैबो मोननाय जायो। बेनिफ्राय नाम्बार 6आव लोगोफोर बेनो जाबाय बेंक एकाउन्ट पासबुक। नोंथांमोना गासैबो डिटेल्सखौ होनांगोन, मानोना लोगोफोर नोंथांमोननि एकाउन्टआवसो ट्रान्सफार जायो फैसाया। थ' लोगोफोर बे जाबाय स्किमा दीनदयाल पेन्सन, नोंथांमोना बुजिबाय जानांगौ। दा नोंथांमोना बेखौ एप्लाइ खालामबा कन्टेक्ट खालामनांगोन ससियेल वेलफेयार अफिसाव। बेनिफ्राय नोंथांमोना हायोब्ला VCDC अफिस एबा नोंथांमोना गाव पन्सायत अफिसाव थांनानै कन्टेक्ट खालामनो हायो। फर्मआ सफैदोंना सफैयाखै। दानिया जायफोर एप्लाइ खालामगोन सेलेक्सन प्रसेसखौ नोंथांमोना बुजिनांगोन, मिथिना थानांगोन। बेनो जाबाय सेलेक्सनखौ खालामनाय जायो डिस्ट्रिक्ट ससियेल वेलफेयार अफिसावसो खालामनाय जायो सेलेक्सन। थ' नोंथांमोना जायफोरा एलिजिबल जागोन गासैबो सार्टिफिकेट अकेब्ला नोंथांमोना रांखौ मोननाय जागोन। थ' बे राङा लोगोफोर रेगुलार, बे वान टाइम नङा, नोंथांमोना मोनबाय थागोन लाइफ टाइमसिम 1000 पार मान्थ मोनबाय थागोन ससियेल वेलफेयार डिपार्टमेन्टनिफ्राय एबा आसाम स्टेटनिफ्राय नोंथांमोना फाइनान्सियेल नोंथांमोना हेल्प मोननाय जायो। दा नोंथांमोना बुजिबाय जानांगौ फिजिकेल डिसेबिलिटिफ्रासो मोननाय जायो बे स्किमाव दीनदयाल पेन्सन स्किमखौ नोंथांमोना मोनगोन, बैसोनि गोनांथि गैया। आरो हिन्जावफोर हौवाफोर गासैबो एप्लाइ खालामनानै लानो हायो। दा बिनि सायाव जों माखासे आपडेटखौ नायनोसै लोगोफोर, नोंथांमोना भिडिअखौ नायलांबावदो। दा बे आपडेटआ जाबाय नै फाइनान्स डिपार्टमेन्टआ आपडेट होदों लोगोफोर, बेनो जाबाय गासै 1,60,000नि बारा जाबाय। थ' नोंथांमोना रेजिस्टार जागासिनो दङ आरो नोंथांमोना गोदानै एप्लाइबो खालामनो हागोन। जायफोरा नोंथांमोना मिथियो नोंथांमोना दीनदयाल पेन्सन बेयाव एप्लाइ खालामना लानो हायो। दा आसा खालामो नोंथांमोना बुजिबाय जानांगौ 1000 पार मान्थ होबाय थागोन एबा होगासिनो दङ आरो नोंथांमोना फिउचारावबो मोनबाय थागोन। दा उनाव बारायनि खोथा लोगोफोर, नाथाय दायो 1000 सोलिगासिनो दङ, नोंथांमोना मोननाय जागोन। थ' बेनिफ्राय MGNREGAनि स्किमावनो बे गोग्लैयो। थ' बिथांमोना बेनिफ्रायनो होनाय जायो। थ' लोगोफोर बुजिबाय जानांगौ। दानिया नोंथांमोना भिडिअ नायनानै मोजां मोनदोंबा लाइक खालामनो हागोन आरो गोदानै फैदोंबा चेनेलावबो साबस्क्राइब खालामना लानो हागोन। बेबायदि स्किमनि आपडेट मोनबाय थानो बड' जब इनफ' इउटुब चेनेलाव।